बे समाव गेलेमुनि मोनसे गोजोनथाव खौरांखौ मिथिहोनो लादों। मणिपुरनि राजथावनि इम्फलाव खुंनाय खेलो इंडिया वुमेन्स उसु लीगआव BTR ओनसोलनि सानै गेलेगिरिफ्रा मेडेल देरहानो हादों। मिथिनाय बादिब्ला 22 नभेम्बरनिफ्राय फैगौ 25 अक्ट'सिम सोलिबाय थानो गोनां बे खेलो इंडिया वुमेन्स उसु लीगआव BTR ओनसोलनि माखासे गेलेगिरिफ्रा दिनै नैथि साननि गेलेनायाव मोननै मेडेलखौ देरहाजेनदों। उदांस्रि नार्जारिनि कोच महरै फोरोंथाय होनायाव BTRनिफ्राय उदालगुरि जिल्लानि पद्मनि नार्जारि गोख्रों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहानो हायो। बेजों लोगोसेनो क'क्राझारनि दैजि राभायाबो रुफानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। मख'नो गोनांदि इम्फलाव खुंनाय नर्थ इस्ट जन साब जुनियर आरो सेनियर थाखोनि खेलो इंडिया वुमेन्स उसु लीगआव गुबुन गुबुन रायजोनि गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।